खुलुमबाय लाइफ एन्ड लार्निं पडकास्टनि आरो गोदान मोनसे एपिसोडआवहाय बरायबाय बिथांजोंहाय जोङो बर'नि रायलायगोन दा जोङो जुनथु कन्टेन्ट दा लाबोदों बेयो पुरा बर'नि जागोन आरो लोगोसे बे एपिसोडखौ नोंथांमोना नायोब्ला पुरा माने हारिनि सोमोन्दै मोन्थिनो मोनगोन आरो लोगोसे एजुकेशन आरो लोगोसे ससियेल मिडियानि माने सोमोन्दै मोन्थिनो मोनगोन बिथाङाहाय खोब माने ससियेल मिडियायावहाय एक्टिभ आरो एक्सपार्टबो कारन बिथांहाय बिराद माने जोंनि एसे बर' कमिउनिटिनि जानानै बिथांहाय इन्टारनेशनेल ट्रिप जेरैहाय गाहैनो मोन्दों बा बेफोरबायदि साहसआ बयनावबो थाया बिनिखायनो आङो बिथांदोंहाय लोगोसे दिनै पुरा इन डिटेल्स जोङो सावरायनोसै लेट्स गो शुरू करते हैं अभी मतलब नाउ टोटली इन बर' बर'नो बुंनांसिगोन एन्ड देन आङो ट्राइ खालामगोन सानजारि बुंनो ना जोंनो बांसिन सानजारि नङा माबा माने गलपेरिया बै क'क्राझारि एसे लागायनोसै क'क्राझारि लागायनोसै एबार आंनाव दायो जोङो एसे आंनो होननायलाय जोंनाव ससियेल मिडियानि बागै एसे इदि ओमफ्राय इडुकेसना मा सिस्टेम जों बेनि सायाव एसे सावरायनोसै एन्ड देन आंथ' बारा इडुकेसन नङा नालाय इडुकेसन मानसि नङा जेनेबा आं बारा रोंगौथिबो नङा आंहा जा साननानै मोन्दांथि दं आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन एन्ड देन शुरू करते हैं मा सोंनो नागिरदों आंना बार हिन्दी थांबाय थायोलै बर' फुल एपिसोड बर'जों जानो थांगासिनो बे एपिसोडा एन्ड एन्डिं आलासे नायब्लानो जाबाय नोंथांमोना जोबोद मोजां मोनगोन नोंथांमोना बे एपिसोडखौ एन्ड देन नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब एन्ड देन अपनी ओपिनियन मतलब गावनि ओपिनियनखौ शेयार खालामनो दाबाव नोंथाङा बे पडकास्टखौ नायनानै माबोरै मोनदों बिथाङा नोंथांनि मोनसे कमेन्टजों उत्साह मोनो नोंथाङा मोनसे मोजां कमेन्ट होनायजोंनो बिथाङा बिराद उत्साह जायो आरो बिथाङा जेबो प्रफिट गैयालासिनो बिदिसो खामानि मावबाय थानो हादों आइ एम प्राउड अफ इउ थैंक यू बिराद बिदि जेबो दाथ' आं नुनाय जाखिनाखौ आं नुबोदों जेबो इदि प्रफिट मोजाङै नुहुरना मोनाखै आरो बिदि प्रफिट नुहुरना मोनियाव जि बिदि सालायलांबाय थानो हादों मोजांनो एन्ड देन आइ एप्रिशिएट इउ थैंक यू सो मच सब समाव माने फैसानि खोथा फैया कारन जोङो जोंनि हारिखौ मोजाङै लांनोब्ला जोङो नाजानाय थानांगोन बेनो जोंनि मट' लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआ गुड दैट्स गुड ओके फाइन जोङो दा सावरायनोसै सियर नोंथाङाथ' पुरा इन्टारनेशनेल ट्रिप थांबाय एसे बर' हारिनि सासे जोहोलाव जानानै ना बेयाव आङो सोंथि सोंनो सानदों जे जोंनि हारिखौ जौगालांनो थाखाय बा जोंनि समाजखौहाय जुदि फोसावनोब्ला रायजो राजाफोरनो नट अनलि इन आसाम नट अनलि इन इण्डिया इन एन्टायार वर्ल्ड ना जोङो माबायदि नाजानाय थानांगोन बेनि सोमोन्दै एसे मा फोरमायनो सानो नोंथाङा आंनावथ' बांद्राय इदि नलेज गैया जे हारिनि बागै अब्लाबो आंहा जाखिना नलेज दं आङो शेयार खालामगोन नोंथांमोनजोंबो आरो नै जोंहा सिस्टारजों एन्ड देन आंनावथ' बांद्राय नलेज गैया अब्लाबो आं बुंनो सानो जे जोंनि हारिखौ डेभेलप खालामनो दिनै नैबे समाव जोङो हारि होननानै बुङोब्ला दिनै जों गोबां सिङाव आं जिखिनाखौ ट्राभेल खालामनानै नुदों आङो गुबुन जायगायाव थांनानै नायहैयो गुबुनफोरनि जाथि धोरोम बिसोरनि कालसारा मा रखम बिसोरनि धोरोमा माबायदि बिसोरो गावसोरनि धोरोमखौ माबायदि फोसावो बिसोरनि गावसोरनि धोरोमखौ गुबुन हारि बा गुबुन धोरोमनि मानसिफोरजों माबोरै मोजां मोनजानाय खालामो थ' जोंनि धोरोमा अब्लासो दावगागोन जेन गुबुन सोरबा धोरोमनि मानसियाबो जोंनि हारिखौ एक्सेप्ट खालामनो लुबैगोन बा जोंनि धोरोमखौ मोजां मोनगोन अब्लासो जोंनि धोरोमा जौगालांगोन आरो मोजाङैनो मुं मोनलांगोन दा थिग बेबायदिनो जोंनि हारि होननानै बुङोब्ला बर' हारि जोंनि हारिया इभेन बिराद फिसा मोनसे समायना हारि गेरेमसा एकदम जाफुंनाय मोनसे समायना गेरेमसा न'खर जाय न'खराव जोङो दा नुनो मोनो बांसिनखौनो जोङो मोजां नुनो मोनो आरो बांसिनखौनो जोङो गाज्रि नुनो मोनो दा गाज्रिनि खेथ्रआव जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि हारिफ्रा गोबां माबा माबि गालाय गुजाय गोलैनो नागिरो बिदिनो माइकआ जेरै गोलैनो नागिरदों बिदिनो सम गोलैनो नागिरलाबायो जोंनि उन्दै गथ'फोर माबोरै दावगोलांनांगौ माबोरै जोङो गोजौ फारसे गाखोलांनांगौ जोंनि हारिखौ जोंनि समाजखौ माबोरै जोङो रिप्रेजेन्ट खालामनो हागोन जोङो बेनि बागै साननाया एसे थौले बादि साननानै लायो आङो
नट इभेन बिराद स्मार्ट मानसि दङ बिराद रोंगौथि मानसि दं जोंनि खिन्थु स्कप मोनाखै बैफोर गथ'फोरा बैफोर उन्दैफोरा बैफोर आंनि आदामोना स्कप मोनाखै जे गावसोरनि टेलेन्टखौ श' खालामनो बा गावसोर खामानि मावनो प्लेटफर्म मोनाखै देन जोंनि हारिखौ जुदि जोङो जौगाहोनोब्ला फार्स्ट अफ अल जोङो खौसे जानांगोन फार्स्ट अफ अल खौसे जायोब्लासो जों जोंनि अनलायनाय जोंनि धोरोम जोंनि गाननाय जोमनाय जोंनि हारिमु जोङो ज' जानानै देखायलायनो हागोन जोङो ज' जानानै जुदि जोङो गावसोर अनलायोब्लासो जों बै अननायखौ गुबुन हारिनोबो बा बै गुबुन माबाफोरनो जोङो रानना होनानै हागोन जों गावजोंनो गाव जुदि मोजां अनलायलाया मालाया अब्ला बै गुबुन हारिफ्रा नुहुरनानै सानहरगोन जे बिसिनि हारिफ्रा उमुक लाइक देट बिदिनो जेबो डिसिप्लिन गैया जेबो माबा गैया मेचुरिटि गैया इफोरबायदि सानो दा बैफोरबायदि जोङो मेचुरिटि बा बयजोंबो बुहुमाव जोङो बयजोंबो अनजानाय बर' सासे सुबुं जानो थाखाय फार्स्ट अफ अल जोङो सासे मोजां मानसि बेनि उनाव जोङो इडुकेटेड जानो नांगोन इडुकेसन मस्ट इम्परटेन्ट इडुकेसनका मतलब इडुकेसननि मतलबा बे नङा आंनि सानना मोननायब्ला आरो इडुकेसन मिन्स बे नङा जे नोङो फरायबाय बिराद नोङो डिग्रि लाबाय पिएइचडि खालामबाय बिराद गिदिर फरायबाय नोङो इडुकेसनका मतलब इयो नोङो हारिमु हारि बेफोरखौ बुजि मोनलांनानै समाज नोंनि जाति गावनि राव हारिमु गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गुबुन सुबुंफ्रा माबोरै जायो नोङो माबोरै बै सुबुंफोरखौ नोङो मोजां लामाथिं बा दैदेनलांनो हागोन बा नोङो गावनि रोंगौथिखौ सोरबा सानैनो रानना होनो हागोन बैफोरसो माने मेन इडुकेसन आंनि सानना मोननाय बियो दा बैफोर रखम सुबुं जोंनाव बिराद खम बादि मोननानै लायो बेफोरबादि साननो नांगोन आरो जोंनि हारि नट इभेन जोङो साननानै लायो जे जोङो बर' रावजों बुङोब्लाल' जोङो बर' मानसि दख'ना गानो लाइक दख'ना गानोब्लाल' नोङो लाइक बर' मोजां मोनो बे नङा फार्स्ट अफ अल नोङो नैबे गोसोजों बर' जानांगोन आरो नोङो बर'नि फारसे मोजां खामानि मावनो लुबैग्रा सासे बर' मानसि जानांगोन बर'नि फारसे नोङो सेन्टिमेन्ट थानांगोन नोंनि हारिखौ नोङो जौगाहोनो थाखाय साननो हानाय नोंनियाव सेन्टिमेन्ट थानांगोन अब्लासो नोङो सासे बर' मानसि बा नोङो सासे इडुकेटेड बर'नि नोङो लाइक बर'खौ गोजौ थाखोआव लांनो नाजाग्रा सासे सुबुं एन्ड देन जोंनि फार्स्ट अफ अल बुंनो थाङोब्ला जोङो दा बर' नोंबो बुङो इबो बुङो खिन्थु जोंनि बर' हारिखौ जोङो गोसार होनो नाजाया बर'ल'सो जोङो होनलायलायबाय थायो बर' नों नोङो बर' गानदो दख'ना गानदो इदि बर' रायलायनांगो मानांगो इदि फार्स्टआव इदि टाइप आरो जोंनि दा जोङो बांद्राय जोङो सानना मोना बे सानना मोनियाव जोङो बे बाथ्राखौ इउज खालामनाय जायो एन्ड देन नंगौ जोङो बर' रायलायनांगौ अभियासलि जों न'आव थायोब्ला बर' कनभारसेसन खालामो जोङो बर' जोङो न'आव थायोबा आइ आफाजों जोङो बर' कनभारसेसन खालामो जोङो बर' लोगोफोरजों थायोब्ला बर' कनभारसेसन इभेन जोङो आउट कान्ट्रियाव थाङोब्लाबो जोङो कनभारसेसन खालामनो नाजायो फानि जोङो रायज्लायनानै जोंना उमुक होनोलै नैबे जोंना जानायफोरखौबो लानानै जोङो हमनानै ला थालिरखौ जोङो मा होनो लाइक इदि आरो जोंना थालिरसो होनोलै थालिर दे थालिर एसे लाइक इदि टन होनानै एसे इन्टारटेनमेन्टनि जोङो रायज्लायो थ' बिदि आरो थ' नट लाइक देट नोंनि मोनसेल' जरिया नङा जे नोंनि हारिखौ दावखोहोनो थाखाय नोङो जों गावल' नङा जोंनि हारिखौ दावखोनो थाखाय जोङो गुबुन हारिनो सिनायथि होनो हानांगोन जोंनि हारिखौ जोङो गुबुन सुबुंफोरनो देखायनो हानांगोन देखायनायजों लोगोसे जोङो मोजां मोनजाग्रा जानांगोन फार्स्ट अफ अल मोजां मोनजायाब्ला नोङो देखायनानैबो खुनु माबा गैया लाब गैया मानो होनोब्ला नोङो गाज्रि मुंसो मोनो बर' जाति खाराब इसोरो जानला मानला होननाय गोदो जेरै कसारि जाति होननानै बुङोमोन होननाय रखम बाथ्रा दोङो सोरबा बहुत मानसिफ्रानो बाहायो बेफोरो उमुक जायो उमुक खालामो दा बिदि गाज्रि मुं मोनोमोन दा जोङो एकदम गावखौ जुदि डिसिप्लिन लाइनाव लाबो नोङो जुदि बै सुबुंनि सारै जाय सुबुङा आनादार कास्टनि बा आनादार जाति बैसोरनिख्रुइबो नोङो गियानिसिन नोङो बैसोरखौ जुदि बुजायनो गोरोंसिन देन अभियासलि नोंखौ रिसपेक्ट खालामगोन आरो बै रिसपेक्टनिफ्रायनो नोंनि जाति नोंनि धोरोम नोंनि जानाय लोंनाय बै मानसियाबो मिन्थिनो लुबैगोन बै मानसिया मिन्थिनो लुबैयोब्ला मा जागोन बे नोंनि हारिनि बागै मिन्थिनो लुबैयोब्ला मा जागोन बै सासे मानसि मिन्थिनायनिफ्रायनो आरो आनादार सासे मानसियाबो मिन्थिनो लुबैगोन आंनि सानना मोननाय आंनि पइन्ट अफ भिउ जोङो बै मोनसे नियमखौ जाय बे गाज्रि बिनिफ्राय एसे बोखानानै एसे सोलायनानै एसे साजायनानै बिखौनो दोननांगौ माने बिदि नङा जे नोङो बिदि दख'नानि स्टाइलखौनो नोङो सारि स्टाइलाव बानायनांगौ नोंनि आगरा नोंगो थिगानो जायाखै आसामिसनि बा मायबा जातिनि बेयाव हाबदेरनानै दं खिन्थु बै दख'नानि आगरखौ जोङो बर'नि होनानै मोजां होनानै साजायनानै बे दख'नाखौ बे दख'नायैनो दोननांगोन
जोङो दख'नाखौ मेख्ला सादोर बानायबा जानाय नङा दा जोंना बे रखम धोरोमनि खेथ्रआवबो थांगासिनो दा बेफोरखौ जोङो नोजोर होनांगोन आंनि सानना मोननायाव बेफोरखौ नोजोर होयो स्टेप बाय स्टेपसो जोङो गावनि धोरोमखौ प्रसार सबसे मेन सिजानो जाहैबाय प्रसार जोङो माने पिआर खालामनो हानाय पिआर खालामनांगोन जोंनि जातिखौ सिनाय जाहोनांगोन अब्लासो जोङो रिसपेक्ट मोनगोन आनादार मानसिनिफ्राय आरो जोंनाव रोंगौथि मानसि थानांगोन आरो जोंनि जायखि जाया स्टेप्सआनो मानिजाथाव गनायजाथाव जानांगोन अब्लासो जोङो बै सनमानखौ मोनगोन जा जोंनो जोंनि बर' हारिनि थाखाय नांगौ आंनि सानना मोननाय बियो मोनसे थट्स बैबो मोनसे जोंनि पार्ट जाय जोङो दा फेस्टिभेल्स लाइक जों बहाय दिन्थिनो जों गावबा गाव बैसागुआव गावबा गाव न'आव आन्था मोसानानै मा आरो जानो दिन्थिनो थाखाय जोङो लेंगुवेजखौबो सोलोंनांगोन इसोरनि लेंगुवेजखौबो सोलोंनांगोन आरो बिसोर फैयोब्ला अबभियासलि जों बिसोरनि लेंगुवेजावनो जोंनि माबाखौ सोलोंगोन जोङो बेवहाय मोनसे ओरैबो लानो हायो जेन आनादार कान्ट्रिफोरनिफ्राय फैयोब्ला बर' बेवहाय लेंगुवेज सोलोंनो हायो बा नोङो ट्रायल खालामनो हायो इन्टारेस्टिं बिसोरो साबजेक्टखौ सोनानै जोङो जोंनि धोरोमनि फारसे आग्रह बा जोंनि धोरोमखौ मोजां मोननाय जोङो मोजां मोनजानाय खामानि मावलांनांगोन अब्लानो जोंनि धोरोमा अट'मेटिकलि इसे आवगायलांगोन दा जोंना मा जायो जोंनि खेथ्रआव सोरबा सोरखौबा मोजां मोनो सोरबा सोरनिबा माबाखौ मोजां मोना बाट जोंनो जों गावबा गाव अनलायनानै थानो रोङा जों न'खर गंसेयावनो जों दा नांलायलायबाय थायो एरखम न'खर गंसेयावनो जुदि नांलायलायोबा होमबा सोरबा आनादारा फैनानै माबोरै अननाय माबोरै मोजां मोननाय देखायनो हानो जों जुदि गावनि न'खरावनो हाल्ला हुसाबा थ' इयो आंनि साननाय मोनसे एन्ड देन बादिलायनाया जितियालागै गैया जोङो बादिलायनो स्मार्ट जानाय नङा माने जोङो जिमाननो बादिलायगोन इमाननो नोङो नाजागोन बे बादिलायनाया थायोब्लासो जोङो स्मार्ट जालांगोन आंनि थट आरो बियो जोङो दा बेफोरबादि फिसा फिसा फेस्टिभेल्स बेफोरबादि फेस्टिभेल्सआव जोङो बादिलायनाय मेथाइ खननायनिफ्राय मोसानायनिफ्राय फरायनायनिफ्राय खन्थाइ आवरायनायनिफ्राय लिरनायनिफ्राय जोङो बा सोरखौबा बुजायनो नाजानायनिफ्राय बा जोंनि धोरोमखौ फोसावनो नाजानायनिफ्राय बैफोरनिफ्रायसो जोङो इन्सपायार्ड जागोन बैफोर जिनिसानो जोंनियाव गैयाबा जों मा रखम इन्सपायार्ड जानो जों बर' होननानै नंगौ थिगानो जों बर' खिन्थु बैफोर खामानिखौ जों मावाखै दिनैसिमबो जे बर' जानानै जों बैफोर खामानिखौ मावनांगौ बैफोर खामानिया बिराद इम्परटेन्ट बा जोंनि हारिखौ गोसार होनो थाखाय जोंनि बुंनायाथ' इमान गोहोम गोग्लैनाय नङा खारन जोङो फिसा उन्दै मानसि आरो इउटिउबार भिडिअ बानायो इफोर टाइप आरो आंनि जा अपिनियन्स आङो शेयार खालामनो नाजादों बेफोरबादि जायोब्ला जोङो माथिक जोङो जौगानो हागोन बै ओंखाय आङो शेयार खालामनानै एसे मोजां मोनग्रा मानसि इनिखाय शेयार खालामदों माने आङो इदि सानग्रा मानसि आंनि सोरबा आंगो मानसिया जेन बेयो जौगालाङो बेयो मोजां जायो जोंनाव बिराद स्कप्स मिन्थिया दै ससियेल मिडिया मा बेखौ मिन्थिया मोजाङै इउज खालामनो रोङा इदि ससियेल मिडियाखौ नोङो इउज खालामनो नोंथाङा जुदि इउज खालामनो रोङोब्ला बे ससियेल मिडिया नोंथांखौ ओरैबादि गोजौ थाखोआव लांनो हायो नोंनि बिजनेसानो जा जायखि जाया खेथ्रआवनो जा बे ससियेल मिडिया ओरैबादि मोनसे पार्ट जानानै फैदों दा नैबे समाव जुदि नोंथाङा इउज खालामनो रोङोब्ला बिराद मोजां मोनसे स्कप नोंनि मोजां प्रडाक्टल' जानांगौ गोदो मा जायो नों मोजां मोनसे प्रडाक्ट बानायो खिन्थु बेखौ नोङो प्रसार खालामनो थाखाय बिराद गोबां खस्थ' खालामनो स्ट्रागल खालामनो गोनां जायो दा नैबे मोनसे दा मबाइल मोनसे प्रफाइल खुलिबाय नोङो गावनि प्रडाक्टखौ श'केस खालामबाय सोरबा सानै मानसिनो जाहोबाय बे मानसिया मोजां मोननाय लोगो लोगोनो नोङो आरामसे अट'मेटिकलि थ' बेफोरो बिराद मोजां स्कप नैबे समाव डिजिटेलि स्कप्सफोरखौबो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा लानो रोंनांगोन मोजांनि थाखाय आरो दा जोङो गेम गेलेयो गेमखौ जोङो अनलाइन गेलेनानै एकदम खायसे गथ'फोर दं बा सासे फंबायफोर दं एकदम गेम गेलेनानै गावनि प्रफेसनखौ बावगारलाङो फरायनायानो जा जायखिजाया फार्स्ट अफ अल जोंनो फरायनायखौ इडुकेसनखौ नांथारगोन खारन आन्डारस्टेन्डिं लेभेला थाब नोंहा जादा जागोन जेब्ला नोंहा इडुकेसन लेभेला हाई जागोन बुजि मोननाय क्षमताया नोंहा बांसिन जागोन दा बुजि मोननाय बे क्षमताया बांसिन जानाय लोगो लोगो जायखि जाया प्रब्लेम्सखौ नोङो सल्युसन खालामनो हागोन ओंखायनो बै इडुकेसन होननाय बुस्थुखौ नांगौ आंनि सानना मोननाय बेयो दा जोंना ससियेल मिडियाखौबो मोजां इउज खालामनो रोङा खायसे दं खालामनो नाजायो बेफोरखौबो खायसे डिमटिभेट खालामो जोंना एसे गोसोफ्राबो गोरलै बर' मानसिफोर एसे सिदा जोंना एकदम थोंजों मानसिफ्रा गोसोआव थाब नाङो जायखिजाया बाथ्राफोरखौ गोसोआव जोङो थाब लानो नाङा बै मानसिया मा बुंदों बेखौ साननानै नायनांगोन जोङो दा बेफोर साननानै नायनानै नोंनि प्रफेसना मा नोङो मोजां मावमारदोंना मावमाराखै बेफोरखौ साननानै नायनांगोन दा बेफोरखौ साननानै नायनानै नों नोंनि प्रफेसनखौ सुइस खालामनांगोन एन्ड देन ससियेल मिडिया नैबे समाव नोंथाङा जुदि बाहायनो रोङोब्ला आं बुंगोन वान अफ दि
बेस्ट प्लेटफर्म नोङो बिजनेसआनो जा नों पलिटिशियानानो जा नों जायखिजाया स्टुडेन्टआनो जा ससियेल मिडिया बाहायनो रोङोब्ला इट्स इन एभ्रिथिं नोंनो बे होगोन ससियेल मिडिया खिन्थु बाहायनो रोङाब्ला नों ससियेल मिडियाजों बाहायजागोन ससियेल मिडियाखौसो नों बाहाय ससियेल मिडियाजों दा बाहायजाना दा बिदि खोथाया जोङो बांसिन मानसियानो दा ससियेल मिडियाजों बाहायजागासिनो जोङो ससियेल मिडियाखौ बाहायनो रोङाखै जों गुबुननि सिजे जा नायगासिनोसो जोङो खिन्थु जोङो गाव क्रिएसन खालामनो रोङाखै नेशनेल लेभेलाव जोङो लांनो रोङाखै जोंनि गथ'फोरा नेशनेल लेभेलाव ओंखारनो रोङा सासे सानै सोरबा नेशनेल लेभेलाव ओंखारोबाबो बेखौ जोङो बोनानैसो लाबोनो नाजायो थ' बेफोर आदतफोरखौ जोङो गारनो नांगोन बै आदतफोरखौ गारोब्लासो जों माने बै स्टेजाव सहैनो हागोन बेयो आंनि साननाय आरो मोनसे अके ससियेल मिडियानि खोरां बुंनायखाय आङो मोनसे माने सोंनो सानदों जेरैहाय जेनेबा साप'ज ससियेल मिडिया गोबां मानसियानो माने आइडि खुलिनानैहाय सोरबा मोजां खामानिनि थाखाय बाहायो सोरबा गाज्रिनि थाखाय बाहायो आरो ओरैबायदि माने गावजोंनो गाव दा जुदि थासारिखौ नायोब्ला जावलायलायनायखौ बांसिन नुनो मोनो जोङो जावलायलायनाय माने बुखिलायनाय आच्छा गावजों गाव सोंखारिलायनाय औ बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो बे बुस्थुआ मा जागासिनो जोंनाव बे सोंखारिलायनाय होननाय बुस्थुआ बै सासे सानैनिफ्राय सोमजिनाय बुस्थु बे माने जिनिस जानानै दं दा नोंजों आंजों नांलायबाय बेयाव भिउस फैबाय बे केटेगरिसखौनो लानानै सोरबाबो माने बे कनसेप्टखौनो इउज खालामो दा बिजों इसे जालांगासिनो जों दा जुदि बेफोरबायदिनो कन्ट्रभार्सियस भिडिअ खालामबाय थायो नंनायनि नङिनि पार्सनेल बाथ्राखौ जोङो लाबोनानै नंगौ जोङो खायसे बाथ्राखौ क्रिटिसाइज खालामनो गोनां जायो नांगौ आरो बे बुस्थुखौ क्रिटिसाइज खालामथारनांगोन अब्लासो बै गाज्रि मावग्रा सासे मानसिया सुद्रायगोन बा गावनि गोरोन्थिखौ बियो बुजि मोननानै सोलायगोन क्रिटिसाइजखौ नांगौ खिन्थु बे नङा जे नोंनि पार्सनेल खोथाखौ लानानै नोङो गावजोंनो नंनायनि नङिनि जाय भेलुलेस बेखौ लानानै नांलायबाय थागोन बा उमुक खालामलायबाय थागोन बेयो जोंनि ससियेल मिडियाखौ एकदम गुबुंले खालामलांगासिनो आरो लोगोसे जोंनि हारियाबो इफेक्ट जायो बे हारि बेनोथ' दावखोनाय नङा जोंनि हारिया मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव थांनो रोंनाय नङा दा होनबाय आं दहाय होननाय बायदि नोंजों जों सानैजों नांलायबाय बेखौ सोरबा जेनेरेसना नुबाय बिदिनो खालामसै बेबो कन्टेन्ट क्रिएसनखौ बिदिनो खालामसै बे खारन नोंना भिउ फैदों नालाय बेयो बि टाइपनि बानायगोन बेयो इन्सपायार्ड जानोसै नोंनिफ्राय हयत बिदि कन्टेन्ट बानायोब्लासो भिउस फैयो उमुक दा बिदि दा जोंना जेनेरेसनानो बिदि गुबुंले जालांगोन माने जोङो जुदि बेफोर बुस्थुखौ एक्सेप्ट बेफोर बुस्थुखौ जुदि जोङो मा होनो मोखां होबाय थायोब्ला माने चान्स होबाय थायोब्ला दा बेफोर बुस्थुखौ जोङो बन्द' खालामनो हानांगौ बेफोर जिनिसखौ अब्लानासो जोङो मोनसे स्टेन्डार्ड लेभेल ससियेल मिडियाखौबो लाखिनांगौ खारन बेफोरनि उन्दै गथ'फ्रा फन्स इउज खालामो लाइक दा ओंखायनो जोङो जायखिजाया बांद्राय गुबुंलेखौ जोङो माबानाङा आरो मोनसे खोथा फंबाय जेरैहाय नै जोंनि कान्ट्रिनिया उन्दै गथ'फ्रानो रिल्स बानायनो इन्ट्रेस्ट जायो ना ओमफ्राय बेलेग जापान कान्ट्रिफोरखौ नाय पुरा बिसोरनियाहाय प्रि स्कुलफोराव मा फोरोङो ना जेरैहाय गेलेनाय फोरोंगोन मा फोरोंगोन बेफोरबायदि आरो ना जोंनि माबा मोसानाय फोरोंगोन मा फोरोंगोन न' डाउट मोसानायखौबो नांगौ आं जेबो बुङाखै गाज्रिनि बाथ्रा नङा बियो मोजांसो खिन्थु माखासे आरो ना बेफोरखौ नोजोर होनांगौ आरो जेरै दा जोंनावबो ससियेल मिडियाफोरखौ इउज खालामो बा माबायो जोङो बाहायो मोजाङैनो मोजां बाहाय ससियेल मिडिया गाज्रि होननानै आं बुङा खिन्थु नोङो सेलेक्ट खालामनानै लानो रोंनांगोन बबे मोजां नोंनि थाखाय बबे मोजां नङा जोङो जुदि बिदिनो नांलाय सार्कोल बानायबाय थायोब्ला जोंनि ससियेल मिडिया गुबुंले जालांगोन देट मिन्स जोंनि फिउचारा गुबुंले जानाय जा ससियेल मिडियाआव जोंनि माबायाव फैगोन ना बे गुबुंले जालांगोन गथ'फोरा खारन बेफोरबो बिदिनो कन्टेन्ट क्रिएसन खालामगोन स्टेन्डार्ड लेभेलखौ जोंनि जिम्मेदारि दा जोङो नेशनेल लेभेलाव थांनो नाजानांगोन नेशनेल लेभेलाव श'केस खालामनो नेशनेलनिफ्राय इन्टारनेशनेल लेभेलाव थांनो नाजानांगोन कन्टेन्ट क्रिएसन खालामनायबो जुदि नोंथाङा नेशनेल लेभेलाव थांनो हायो द्याट्स ग्रेट बियो बिराद मोजां हाई लेभेलाव थांनो हायो कन्टेन्ट क्रिएसन मिस्टार बिस्ट मोननि नाम खोनानो मोनगोन बिलिनियार दायो इउटुब खालामनानैनो बिथांमोना होमबा जानो हायो अबभियासलि मोजां सासे मानसि नोंबो ससियेल मिडियासखौ इउज खालामनानै मोजां इउज खालामोब्ला दा जोंना मा जायो बैफोर दा दहाय होननाय बायदि मा होनो जोंना उन्दै गथ'आ रिल्स बानायो इदि बेनि सायाव आङो बुंनो सानगोन जे जोंना फास्ट इडुकेसन गैया जोंना इडुकेसन सिस्टेमा फास्ट नङा माने इन्डियायाव बांसिन बेयो जोंनि माबायावल' नङा बर'आवल' नङा इन्डियायाव मास्ट बि बांद्राय फास्ट नङा माने जोंनि इडुकेसना
एडुकेसन सिस्टेमा एन्ड देन बांसिन हायोब्ला जोङो गथ'फोरखौ उन्दैफोरखौ मबाइलनिफ्राय गोजानाव दोनथारनांगो नङाबा इसोरनि फरायनाया माने डिस्ट्रेक्ट जालाङो माने माइना डाइभार्ट जालाङो जायखिजाया जिनिसखौ एक्सेप्ट खालामनाय जालांगोन मोजां एक्सेप्ट खालामना लानो रोंग्रोबासो बियो मोजां खिन्थु गाज्रिखौ एक्सेप्ट खालामफ्लाङोब्ला दा बेखौ जोङो गिनांगोन पेरेन्टस हिसाबै दा बेनो आरो खोथाया जेसेबां हायो जोङो उन्दै गथ'फोरखौ गोजानाव लाखिथ'नायानो मोजां जेब्ला बुजिनो गोरों जागोन अब्ला एसे टाइम जेब्ला बिथाङा गावनो साननो हानाय डिसिसन लानो हानाय जेब्ला जागोन अब्लाना इउज खालामनो हागोन दा बेनो दा लिगेलि जुदि इउज खालामनो थाङोब्लाबो मोजाङैनो जुदि इउज खालामनो बिराद मोजां बेयावहायनो जोङो फरायनायनिफ्राय एजुकेसनखौ नोङो लानो हायो गोबां जिनिस सोलोंनो हायो जों दा इउटुब सुरु खालामदो होनोब्लाबो जोङो इउटुबनिफ्रायनो सोलोंनानै लानाय बे सोलोंनानै जोङो मायावबा एडिटिं सोलोङाखै जोङो कर्स लानानै जोङो दा गावनि भिडिअसखौ एडिट खालामा जोङो बेनिफ्रायनो सोलोंनाय दा बिदि आरो दा बेफोर जुदि सोलोंनानै लायोब्ला नो डाउट ससियेल मिडिया टु पावारफुल नैबे टाइमाव बे टाइमाव डेन्जार पावारफुल आरो ना नांथारगौ ससियेल मिडियाखौबो दा बिबो मोनसे पार्ट जायजों नोङो नोंनि बिजनेस जेरै जोङो बिजनेस खालामनायाव बिराद नोंनि प्रडाक्ट मोनसेखौ जोङो प्रसार खालामनो मोनथिहोनो थाखाय जोङो दा इजिलि नोङो ससियेल मिडियाजों मिन्थिहोनो हायो दा जोंनि मोनसे बियो माबा नोंनि बे प्रडाक्टखौ मिन्थिनाय माने गोबां मानसिफ्रा बायनाय नोंनि प्रडाक्टखौनो मिन्थिया मा प्रडाक्ट मा नों न'आव दोनबाय थाबाथ' जाला ना मोनथिहोनांगोन दा बिनिखायनो जोंनोबो बे बर' जाथिनि थाखाय पिआर नांगौ जादों दा पिआर खालामनांगोन जोङो दा पिआर जोंनि जातिखौ सिनाय मोनाब्ला जोंना बेयावनो गोदोनानै थाबाय थागोन जोंनि हारिखौ सिनायथि होनो थाखाय जोङो मर फेस्टिभेल्स मर जोंनि हारिखौ देखायनो हानाय जोंनो प्लेटफर्मस नांगोन जोंनि टेलेन्ट उन्दै गथ'फोरखौ जाज खालामनाय मोनसे जाज प्लेटफर्म नांगोन जोंनो जेराव कम्पिटिशन्स जागोन जेराव बादिलायनाय जागोन बेफोरबायदि जोंनो प्लेटफर्मस नांगोन अब्लासो जोंनि गथ'फ्रा स्मार्ट जागोन अब्लासो जोंनि गथ'फ्रा आंनि सानना मोननायाव डेभलप लामासिम थांनो गाव चुज खालामगोन जेसे चेलेन्ज आं हानाय नङाना एबार हायाखै नेक्स्ट टाइम हागोन दा बिदि दा आनादार कान्ट्रिसफोरखौ जोङो नायनो थाङोब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो बिसोरो जायखिजाया सिजिखौ बानायनाय चेलेन्जेस होयो सोर बांसिन मोजां बानायनो हायो दा बिदि जोंनावबो बेफोरबायदि माबाफोर सोनो हायो नामा जोंबो गथ'फोरनो माबा आनादार एक्सट्रा सोलोंनो हायो नामा गथ'फोरा ओरैबादि स्मार्ट बेनो जा बुस्थु सोलोङो जे बे एक्सेप्ट खालामनानै लायो उन्दैनिफ्रायनो होनांगौ उन्दैनिफ्रायनो बै बुस्थुफोरखौ मोननांगौ जों जेरै जोंनि इडुकेसन सिस्टेमाव जोङो बांसिन मोजांखौनो मोनाखै जोङो जोंनि टाइमाव बांसिन जोंनि टिचारफोराबो जों बुंनाय बायदि जायो मोजां जोंखौ इडुकेसन गभार्नमेन्ट स्कुल्सफोराव बांसिन इदि नुनो मोनो आरो खिन्थु जोङो बैफोरखो जोंनि दा जेनेरेसन जों नों आं बे बिथांमोन गासैबो जोङो जुजिनांगोन जे जोङो मा रखम स्टेन्डार्ड लेभेलाव लांनो हागोन जोङो मा रखम जोङो गावनि हारिखौ नेसनेल लेभेलाव दैखोनो हागोन मा रखम जों नेसनेल लेभेलाव जोंनि गथ'खौ लांनो हागोन मा रखम जोङो श' खालामनो हागोन मा रखम बादिलाय होनो हागोन इन्टारनेसनेल लेभेलाव एक्चुअली मोनसे खोथा इयावनो डिसकास खालामलायनोसै आरोना जेनेबा जोंनि पार्सपेक्टिभ बेफोरो जोंनि अपिनियन जेरै जोङो जोंनि स्कुलाव उन्दैनिफ्रायनो जोङो 12 बोसोर थाखायो स्कुलावनो ना नार्सारि प्रि नार्सारि बिदि ओमफ्रायो बे स्कुलाव जेनेबा न' डाउट नांगौ जोंनो एजुकेसनखौ नांथारगौ खिन्थुबा जोंनि माने इण्डियानि न' डाउट आं गभर्नमेन्टखौ जेनेबा जेबो बुंनो थाङाखै खिन्थुबा जोंनि एजुकेसन सिस्टेमानो बहुत माने बेकवार्ड जानानै दं आरोना ट्रेडिसनेल वे थांगासिनो बुस्थुफोरा जेरै इन ए सेन्स लाइक ट्रेडिसनेल होनना बुङोब्ला जोंनि पार्सनेलिटियानो डेभेलप जाया जोंनि स्कुलाव जों जुदि दाबो नों उन्दै गथ'फोरखौ नायलाय मेमराइज खालामहोयो जोंखौबोथ' उन्दै समावहाय पेरेन्टसफोरा बा टिचार्सफोरा बे लाइनखौ नोङो A to Z पारफेक्ट नोङो मोनसेबो फुल स्टप थाहोनो मोना मोनसेबो कमा बेफोरखौहाय बावगारनो मोना दा जोंनाव एजुकेसन सिस्टेम बेजों लोगोसे जोङो मा रखम लाइफखौ सार्भाइभ खालामो बेफोर सिस्टेमखौ जोंनि इन्डिया स्कुलाव बांसिन खम नुनो मोनो जोङो आनादार कान्ट्रि लाइक जापाननि बागै नोङो रिसार्च खालामना नाय स्टुडेन्टनि बागै उन्दैनिफ्रायनो लाइक ब्रिटिश कनस्ट्राक्सन माबोरै बानायबा नोङो लाइक देट इदि बिसोरो बिराद माने उन्दैनिफ्रायनो बानायो माने जोङो गथ'खौ उन्दैनिफ्राय जा आदत खालामहोयो जोङो जा फोरोङो बेनो जा जोङो आदत सोनानै होयो बै आदत हिसाबैसो जोंनि सासे गथ'आ माने बिल्डआप जाहैयो दा जोंनि हमनानै ला आङो होनगोन जोंनि बड'लेण्ड बा जोंनि आसाम
जोंनि आसामखौ डेभलप खालामनो थाखाय जोंनि बड'लेण्डखौ डेभलप खालामनो थाखाय जोंनो मा होनो जोंनो मानि जायखौ मा होनो फैसा जाय जोङो बेखौ डेभलप खालामथारनांगोन फैसानि जोङो जेनेबा बिजनेस लेभेलखौ जोङो आपग्रेड खालामनो नांगोन आरोना दा जोंनि बिटिसिया माहाजोन जागोनबा माबोरै माहाजोन जागोन लाइक देट जोङो माहाजोन जानो थाखाय बा जोङो मोनसे लेभेलाव मोनहैनो थाखाय जोंनि प्रडाक्ट जोंबो जेरै दा बिराद प्रडाक्ट्स बानायनो हायो जोंनि लाइक जातिसफोरनि प्रडाक्ट्स बानायनो हायो बेफोर दाथ' जोंनाव फैयानो जोंनाव गैया बांसिन खम नुनो मोनो बेफोरखौ जों बैफोर बुस्थुखौ जोंनियाव जा प्रडाक्ट्स बानायनानै फाननो नांगोन जोङो दा मानि होनना बुङोब्ला जोङो बे सिस्टेमा फैयो आरो जों दा माहाजोन जागोन मा रखम जोंनि हादोरा बा जोंनि स्टेटनिफ्राय जोङो आनादार स्टेटआव सामान फाननो हानो नांगोन एक्सपर्ट खालामनो हानांगोन दा बड'लेण्डआ माहाजोन जानोबा बड'लेण्डनि मानसिफ्रा माहाजोन जानोब्ला फैसा जुदि आर्न खालामनोब्ला बड'लेण्डआ माबा मोनसे क्रिएट खालामनानै फाननो हानांगोन गावनि अन नङाबा जोंना दा बे फैसा थानाया सोलायलायनायसो जागासिनो जोङो नैयाव खामायनानैबो इभेन जोङो बे आलदा जायगायाव खरस खालामगासिनो जों खामायदो नंगौ बड'लेण्डआवनो फैसाया नंगौ बड'लेण्डनिनो खिन्थु जोङो खरस खालामहैदो आलदायाव थांनानै बिदि जागासिनो जोंना दा लाइक एक्सेट्रा जोंना बाहायनाया आलदायाव जागासिनो जोंनिफ्राय माने बायनानै लाङा माने आलदाया दा जोंनाव गिदिंनो फैनानै बायनानैसो लाबोगासिनो जोंना माने थाबोगासिनोसो जोङो फाननो हाग्रा मानसि जानांगोन बेफारि जानांगोन अब्लासो जोङो डेभलप जानो हागोन अब्लासो जोंनि न'खरा डेभलप जालांगोन बेफारि जिथियालागै जों जानो हाया गंसे कान्ट्रिया जिथियालागै बेफारि जानो हाया तिथियालागै बै कान्ट्रिया डेभलप जानो हानाय नङा दा जोंनि इण्डियाया माहाजोन जागोन माबायदि जोंनि इण्डियाया मिसाइल्स खालामनानै फाननो हानांगोन लाइक जापान चाइनाफोरा मानो प्रडाक्ट चाइनानि मा मोनसे प्रडाक्टआ जोंनि इण्डियायाव गैया मा मोनसे प्रडाक्टआ गैया लाइक ड्रेसनिफ्राय जुतानिफ्राय एभ्रिथिं किटचेननिफ्राय लानानै जोंनि लाइफआव जा नांगौ जिनिस बे चाइनानि प्रडाक्टआ जोंनि इण्डियायाव सार्भाइभ खिन्थु मा मोनसे प्रडाक्टआ चाइनायाव सोलियो इण्डियानि बांसिनानो मोनसे मोननै नायगिरनानै मोनगोन खिन्थु बांसिनानो खम गैया दा बेफोरबादि जोङो साननो नांगोन आरोना जोंनि इयुन जेनेरेसनखौ बेफोरबादि फोरोंनो हानांगोन जोंनि बड'लेण्डनिफ्राय जोङो माबोरै एक्सपर्ट आउटपुट खालामनो हागोन जोङो सामान बानायनानै माबोरै फाननो हागोन अब्लासो जोङो डेभलप लाइनाव थांगोन अब्लासो जों माने जोंनि हारिखौ मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव लांनो हागोन फैसाया मेटार जायो जोङो स्टुडेन्ट सासे मोजां खालामनो थाखाय जोंनो अबभियासलि जोंनो मानि पावार नांथारगोन दा बे मानि पावारखौ जों मानिफ्राय जानो हागोन स्टुडेन्टसफोरनो जोङो फोरोंनांगोन जे जोङो माबा मोनसे नङा माबा मोनसे बानायनो हानाय खेमता जेरै जापानिसफोरा जोङो माबा मोनसे नङा मोनसे आखाइनि जिनिस बानायो बिसोरनि उन्दै गथ'फोरा जायखि जाया बुस्थुखौ बानायनो हायो चाइनानि दा चाइनाफोरनि नोङो उन्दै बे खेलनानै गथ'फोरा जोंनाव गेलेग्राफोरा बेसोर चाइनाया बानायनाय एभ्रिथिं जिनिसानो जोंनाव फैजोबो न' डाउट जोंनि इण्डियानि मानसिफोरा बिराद स्मार्ट दा इदि आरो जोङो बे बुस्थुखौ मोजां इउज खालामनो रोङाखै दा बर' जाति जोङो बर' हारि होननानैल' थाब्ला जानाय नङा इडुकेसन सिस्टेमखौ जोङो मोजां खालामनांगोन दा जों बैफोर रखम उन्दै समाव जोङो नुनाय जाय जोंखौ इडुकेसननि खेथ्रआवनो जा जोंनि बर' बिमाफोरा सोरबा उखैजानानै सोरबा गांनानै सोरबा दुखु थानाय जा बैफोर सापर्टारफोरा दिनै जुदि बेफोर लाइनाव एक्सट्रा मोनसे पलिटिक्सआव हाबफैयो अब्ला माने जोङो बैखौ नुहुरा जे माबा मोनसे कारन जोंनि बर'नो मोननै पार्टिस थायो पलिटिक्स एगेन्स्ट पार्टि थानांगौ मास्ट बि बियो एकदम जरुरि एगेन्स्ट पार्टि थायाब्ला बे मोजां बै लाब जानाय नङा एगेन्स्ट पार्टि थाथारनांगौ पलिटिक्सआनो पलिटिक्सआनो बे न' डाउट पलिटिक्स नांगौ जोंनो पलिटिक्सआबो जोंनि डेभलपनि मोनसे लामा पलिटिक्स एकदम जरुरात जोंनो नांथारगोन बेखौ पलिटिक्स स्ट्रं जोंनो नांगोन बेनिखायनो जोङो मोजां पलिटिशियानबो सायख'नो रोंनांगोन आरो बेखौ सायख'थारनांगोन जोङो जाय मोजां बे जाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन जाय जोंनि समाजनि बागै साननो हागोन जाय जोंनि सुबुं माहारिखौ अननो रोंगोन बा जोंनि समाजखौ गावनि बादि साननो रोंगोन बैफोर रकम मानसिखौसो जोङो सापर्ट होनांगोन बैफोर रकम मानसिखौसो जोङो देरहासार खालामनांगोन एन्ड देन प्लास सोरबा सासेनि जानानै नोङो गेलेदोंब्ला सोरबा सासेखौ गाज्रि मोनगोन एगेन्स्ट पार्टिखौ बिदि नङा नोङो बैखौ मोजां मोनदो अबभियासलि माबा मोनसे खारन दं नोङो बैखौ जोंना पलिटिक्स होनोब्ला एकदम एक्सेट्रा एकदम जों रायनोसै साउथनि मुभि लाइक नुदोंना जोंना बिदि नङा सुइट आरामसे गेले नों जायखौ मोजां मोनदो बेनो हो न' डाउट आरो मोनसे खोथा जेरैहाय जोंनि बर' समाजावनो एक्चुअलि माबायदिहाय बिसोरो मानसिफोरखौहाय फुस्लायनानै पाब्लिकआवहाय जेनेबा
आं नोंनो बिदि खामानि होगोन बा डेभेलप जागोन आंनो भट हो मा होनानैहाय बिसोरो मानसिफोरनियाव गंलायनानैहाय भट बिहोयो ना बे अबियसलि पलिटिक्सआव बे जिनिसा थायो बे सोरबा पार्टिना सोरबा बेलेग आनादार पार्टिनानो जा सोरबा बे जिनिसा थायो नोङो बेखौ सेलेक्ट खालामनो रोंनांगोन सोर मानसिया सेलेक्ट खालामनो रोंनांगोन सोर मानसिया जोंनो स्मार्टलि खामानि मावनानै होनो हागोन बा जोंनि डेभेलप लाबोमारनो हागोन जोंनि एरियासआव जों जाय जोंनि नोंथांनि एरियायाव जों जायखौ सापर्ट खालामदों बै एरियाखौ जोङो सापर्ट खालामनो रोंना माने जाय मानसिया डेभेलप खालामनो हागोन बै मानसिखौसो जोङो सेलेक्ट खालामनो रोंनांगोन दा बिदि जोंनो स्मार्ट नांगौ जोंनो मोजां जोंनि समाजखौ दैदेनलांनो हानाय जोंनि एरियाखौ नट इभेन बर' गासै समाजखौनो बे खेत्रआव पलिटिक्सनि खेत्रआव दावखोलांनो हानाय मोनसे थाखा फैसाजों नङा बियो थाखा फैसाजों सोरहाबा पार्टि थायोबा बे पार्टियाव थांनाय बे नङा सोर लिडारा नोंखौहाय जोंनि हारिखौ दैदेनलांनो हागोन जोङो दिनै आङो फैसा लानानै नोंजों थांगोन खिन्थु आंनि फिउचारा गाज्रि थासारिखौ थांनानै थानांगोन आंनि फिसाज्ला जन्म जागोन आंनि फिसाजो जन्म जागोन गाबोन बै आं गुबुंले खालामना दोननायखौ आंनि फिसाज्लाया सहायनो गोनां जानांगोन आं मोनबाय नंगौ थिगानो आं जबखौनो लाबाय माबा माबि फैसा होनानै थाखा होनानै खिन्थु आंनि फिसाज्लायाथ' बैफोर खायदाखौ रोंनाय नङा बा बैफोर अपरचुनिटिखौ मोननाय नङा आंनि फिसाज्लाया बैफोरखौ भुगिनो गोनां जागोन बेनि थाखायनो जोङो माने डेभेलप जानो हाया जाय खायसे दा स्मार्ट मानसिफोराबो फासयनानै थानो गोनां जायो बैफोरनि थाखायनो एक्जेक्टलि जायफोरा गोरों गोरा बुस्थुआ जानो नाङा सिस्टेमेटिकलि थांनो नांगौ ओंखायनो जोङो बै मानसिखौसो सेलेक्ट खालामनांगौ जाय मानसिया गासै समाजनि थाखायबो सानो सोरबा आङो नाम लानानै बुंला आनादार पार्टि आंनि मोनसे पार्टि नोंनि मोनसे पार्टि आङो देरहाखांनानै नोंनि पार्टिनि मानसिखौबो आङो नायनो हानाय सासे लिडार जानांगोन अब्लासो आं लिडार बे नङा जे बियो उमुक पार्टिजों दङमोन बेखौ आं नायला बे लिडार मालाबाबो नङा बैसो लिडार जाय आंनि एगेन्स्टखौबो आङो बजबना लानो रोंनांगोन जाय जौगानायाव हेफाजाब होलांनो हागोन बैसो लिडार दा बेनो आरो जोंनि बेफोर बुस्थुखौ नांगौ दा जोंना बै माबानिफ्राय थांबाय पलिटिक्सआव एसे दा बे जोंना पलिटिक्सआव एसे सिलिंलांबाय दा बेफोर जोंनाव थासारि सोलिबाय थानाय बेफोरबो जोंनाव माबा नङा माबा मोनसे गोहोम गोग्लैगासिनो आं दा खिनाखौ नुहुरगासिनो दा बेनो आरो खोथाया बुङाबाबो जाया खिन्थु बुंनांगौ जाहैनो बाध्य खालामदों आरो दा बेनो दा जोङो जुदि मोजाङै सिस्टेमेटिक बे जोंनाव पलिटिक्सआ मा एकदम डेन्जार साउथ मुभि लाइक साउथ मुभि सोरखौबा बुगोन सोरखौबा सुथारगोन सोरखौबा माबा इदि जानो नाङा पलिटिक्सआव पलिटिक्स हिसाबै गेले पलिटिक्सखौ पलिटिक्स हिसाबै ला इयो आंनि अपिनियन एन्ड देन जोंनि हारिखौ जौगानाय फार्स्ट अफ अल जों बर' हारि जानोब्ला स्मार्ट जानांगोन हार्डवर्किं जानांगोन हार्डवर्किं जायोब्लासो नोङो स्टेप बाय स्टेप नोङो गोजौ थाखोआव मोनहैगोन आरो नोङो गोजौ थाखोआव मोनहैनाय अबियसलि नोंनि मुंखौ सोंगोन नों अबेनिफ्राय फैदों बड'लेण्डनिफ्राय फैदों आसामनिफ्राय फैदों आं बड'लेण्डनिफ्राय बर' मानसि आं अबियसलि सिनायजागोन दा बेफोरबायदि स्टेप बैफोर गासैखौबो लानानैसो जोङो सिनायथि होना लानो हागोन आङो सासे बर' होननानै नट इभेन जों बर' होननानै जोङो न' सिङाव बैसागुल' दख'ना गाननानै बैसागुल' खाम सिफुं सेरजा जथा सिफुं दामनानै बेहायल' जानाय नङा जों बैसागुल' गावबा गाव रंजालायना ज्रब दोनबाल' जानाय नङा बे रंजानायखौ गोसार होनो हानांगोन बे जों जा रंजानानै खाम जथा सिफुं सेरजा दामो बै गोमनाया गुबुन हारिनि बिखा बिख्लोआवबो नांहैनांगोन अब्लासो बियो जोंनि फेस्टिभेल अब्लासो जोङो मोनसे गोसार होनानै हादों होनना साननानै मोनसे जोङो सानना लानो हागोन दा बै रखम जोङो सिबिनो हानांगोन जोंनि हारिखौ बै रखम जोङो फालिनो हानांगोन जोंनि हारिखौ जोंनि गोसोजों आरो मोनसे खोथा बे जोंनि बर' हारियावनो होनबाय आङो जेरैहाय जोंनि धोरोमाबो एसे माबा खालामो सोनारो आरोना बेफोरबायदि धोरोमनि फारसेबो जोंना एसे जेंना सोमजियो दा बेफोरबायदिनो जोङो धोरोमनि खेत्रआवनो जा जायखिजाया नट लाइक इभेन धोरोम जोङो जा धोरोमावनो थाया मानो जोङो एकदम पियरलि जों बर' होननानै गावखौ सिनायथि लानांगौ बे अबियसलि जोङो गावबा गावनि धोरोमखौ जोङो सापर्ट खालामलायनांगौ एन्ड देन बेनो जों गावनि धोरोमखौबो गोसार होनो हानांगोन जोङो स्पिरिचुवेल सोना होनो हानांगोन सोरनिबा गोसो सिङाव अब्लासो जोंनि धोरोमा गोसारगोन आरो जोंनि धोरोमखौ एक्सेप्ट खालामगोन एक्सेप्टेबोल जानांगौ माने जोंनि जा थट्स बेफोरखौ जोङो एक्सेप्टेबोल खालामनो हानांगोन मिनिंफुल खालामनो हानांगोन मिनिंलेस नङा
जोंनि हारिया मा होनो सोरबा सासे मानसि फैबा जोंनाव मा होनो है उमुग उमुग होननानै बुंसै सोरबा सासे मानसिया जोंनि इंलिशाव रावजों सोरखौबा बुजायबाय थायोब्ला बुंगोन है इंलिशमेन माबा माबि खिन्थु बियो जे जोंनि हारिनि फारसे बुजायनो नाजादों बै सासे मानसिखौ नाजादों बै सासे मानसिखौ बेखौ जोङो सानला बैफोरबो एसे गोहोम दा होमबा बै सासे मानसिया बुजायनो नाजाग्रा बे सासे मानसिया बैनिफ्राय नाजानाय नंला जिदिना खालि बियो बुंजागोन जिदिना खालि नाजानाय नंला इयो डिमोटिभेट जासिगोन जोङो गावबा गाव जोङो गावखौनो गाव सापर्ट होलायलायनांगोन जोङो नों आंखौ सापर्ट होयोब्लानो आं नोंखौ गाबोन सापर्ट होनो हागोन आं नोंखौ इभेन्ट होनो हाया जानो हागोन नोंनि सोरखौबा आङो होनो हागोन बा सोरबा जोंनि बर' समाजनि सोरखौबा आङो सासे होनो हागोन सासे मानसिखौ आङो हेल्प खालामनो हानाय माने बेयो गोबां हेल्प दा बेनो दा बिदिसो जोङो हारिखौ जौगालांनो हागोन एजुकेशना इम्पर्टेन्टथार जोंनि लाइफआव थ' बेफोरबायदिनो जोङो गासैखौबो लांफानांगोन एकदम लांफाब्लासो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हागोन अके फंबायजों जोङो बिराद गोबां गोनांथि बाथ्रा रायलायबाय खिन्थुबा जोङो रावनिबो एगेन्स्ट नङा जोङो जोंनि अपिनियनखौ जोङो शेयार खालामदों जोङो जा थासारिखौ नुगासिनो जाय जिनिसा जानो नाङा आंनि सानना मोननाय आं मोनदांथि मोनदों बै मोनदांथिखौ आङो शेयार खालामो नोंथांमोनाबो कमेन्ट हरनो हागोन जायफोरा गावनि अपिनियनखौ शेयार खालामनो हागोन लाइक बिथां सिस्टाराबो मिन्थिना मोनगोन जे लाइक बेफोरबायदि जोङो गासै अपिनियन्सखौ लाइक भिडिअनि माध्यमजों शेयार खालामनो थाङोब्ला बिराद गोलाव जागोन बे भिडिअआ गोलाव जागोन जोबनाय नङा ओंखायनो नोंथांमोनाबो गाव गावनि अपिनियन्सखौ कमेन्ट बक्सआव टाइप खालामनो दाबाव गावनि इसेबाबो टाइमखौ होनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर माबायदि जायोब्ला जोंनि इयुन फिउचारखौ जोङो डेभेलप खालामनो हागोन इयुना डेभेलप जानाय माने जोंनि हारिया डेभेलप जानाय जोंनि हारिया डेभेलप जानाय माने गासैनि थाखायबो जोंनि थाखाय डेभेलप जानाय ओंखायनो जोङो खौसेथिखौ साननांगौ थेंक इउ सो माच थेंक इउ फर शेयारिं योर थॉट्स थेंक इउ